सोलिगासिनो दं बिदि माखासेयाव दिनैनि बिल्डिं हाबाफारि बायदि बे समाव नोंथाङा लेङाइ आफादगिरि जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे बर' थुनलाइ आफादनि खुंगा जि 63थि बोसोरारि जथुमा बे जथुमाया दिनै बे दरं जिल्लानि डिमाकुसिनि बे दैमु नोगोराव दिनैनि नैथि सान बे नैथि साननि जोंनि हाबाफारि बायदियै दिनै बर' थुनलाइ आफादनि जा गोथार फिरफिला बे फिरफिलाखौबो जोंनि जा थाखानाय आफादगिरि दिदोम आफादगिरि बिथां डक्टर सुरत नार्जारि सारा बेखेवनानै होबाय आरो बिनि उननि हाबाफारियै जों मुंख्लंफोरनि सेराव बिबार बारबाय जोंनि लेङाइ आफादगिरि बिथां प्रसान्त बर' बिथाङा आरो लोगोसे जोंनि गासै बर' थुनलाइनि थाखाय बर' हारिनि थाखाय साननो हानाय माबानो हानाय मेलेम गोनां गासै जिथु सिबियारि बिथांमोना बर' राव थुनलाइखौ सिबिनानै जिउ बाउलांबाय बिथांमोननि सेराव दिनै आलारि बाथि बिबार बारसे बाउनाय जाबाय जोंनि लेङाइ आफादगिरि बिथां निलिमा बसुमतारी बिथाङा। दा आंनि दिनैनि जि बिलि बे बिलियाव आंनि मोनदांथिया जाबाय मा जोंनि बर' राव थुनलाइया जोंनि गोदोनिफ्राय जिथुनाखि बर' थुनलाइ आफादा जोनोम जानायनि दिननिफ्राय दिनैसिम बर' थुनलाइ आफादा जिरायनानै थायाखै। बर' राव बर' थुनलाइनि बर' जाथि बर' हारिमुखौ दैखांनो थाखाय बर' थुनलाइ आफादा हर सान खामानि मावगासिनो दं। न' बां गारनानै गावनि जिउखौबो बाउसोमबोनानै मावबोनो दं आरो बे मावसोमनायनि फिथाइ महरै जों फिथाइखौ जों दिनै मोननोबो हादों। जों दिनै नुदों बर' रावा दिनै 97 जायगा मोनदों। गंब्रै इउनिभारसिटियाव MIL बर' बिफान गायसनजादों। साहित्य एकाडेमिजों गनायथि जादों आरो गोबां लिरगिरि गिदिर लिरनाय माबाय जादों। जों दिनै बेखौनो सानगोन जेरै असमिया रावा ध्रुपदि रावनि मर्यादा मोनदों जोंबो लासै लासै जों ध्रुपदि रावनि मर्यादाखौ मोननायसिम आगान सुरनो आखायाव लादों आरो बेनि थाखाय जोंनो नांगोन जोंनि गोग्गो साननाय गोग्गो लिरनाय आरो रायजो राजानि अनसायनाय फरायग्राफोरनि अनसायनाय आं बेखिनिखौनो सानदों आरो दिनै बर' थुनलाइ आफादा जेरैबायदि बर' राव थुनलाइया जेरैबायदि दावगादों बेखौ नुनानै आं इनायनो गोजोननाय मोनदों आरो बेनो आंनि माबा आरो आं आसा थिदों बर' रायजोफोरा बर' फरायग्राफोरा बर' लिरगिरिफोरा गासै बर' थुनलाइ आफादजों दुलाराय बर' फरायसा आफादजों आथिङाव आथिं गाजबनानै आखाइजों आखाइ हमजोबनानै सेरें सेरें नुजाफैनांगौ खौसेथियै खामानि मावनांगौ अब्लासो बर' राव बर' थुनलाइ बर' हारिमुवा देरजागोन बे आंनि साननाय। गाहाय कनसेप्सना बर'नि धोरोमाव दंखायोमोन। आं बेखौ मानो गोसोखांदों होननानै बुङोब्ला जों जेब्ला क'क्राझाराव